सिगांथारावनो आंनि एसके बड' ब्लग इउटुब चेनेलखौ मोजां मोनना नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोबावनाय थाबाय। दायो आङो चिरां डिस्ट्रिक्ट खयला मैला बिसिडिसिनि सिङाव थानाय 2 नं लन्थिबारियाव जोंनि ब्रादार फेमासनि हाबा आरोना दिनै जों बे हाबाखौ जानो फैदों। बेयावनो जोङो नै ओरैहाय ब्रादार सोमदोन बरगयारि बिथाङाबो सफैदों। बिथांखौ बरायना लाबाय गोदान बोसोरनि मुङाव। थेंक इउ दिनै लोगो मोनलायबाय जोङो। मोजां दा खबर सबरनिया? जोबोद मोजां। अब्ला जोङो दायो अलरेडि हाबायावहाय सफैनानै दंखायो आरो हिनजाव गोदान लागोफ्राबो सफैबायानो नै फैगासिनो दङ। दायो नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो आं दिन्थिलांगासिनो दङ ना मा बुङो? नायलांबाय थादो लोगोफोर। अब्ला नायनानै लादो लोगोफोर आङो सिङाव हाबलांगासिनो दङ आरोना। ओरैबायदि साजायदों नै लामाफ्राबो नोंथांमोना नायलांबाय थादो। आङो सिङाव हाबलांगासिनो दङ मा रोखोम खालामदों। जोंना बैराथिफ्रा नै ओरैबायदि ना बाजैया बैराथि जादों नै गय मोनजागोन आरोना। खुगानि मुलि होनो ना मा होनो बिदिखौ बाजै? खुगानि मुलि दा आस्सा। ओमफ्राय नै जोंना बाजैया माबा सुनै रानदों आरोना। बिथांमोनानो बैराथिफोर नायनानै लादो। दा नायनानै लादो लोगोफोर नै ओरैबायदि दाउ लकेलबो सावगासिनो दङ आरोना नै बेयावहाय नायनानै लादो। जायफोरा अमा बेदर जाया बे दाउ लकेलखौ जानानै थांनो हागोन। आरो बेजों लोगोसे नै बेयावबो सावगासिनो दं आरोना नै दै गुदुङाव सोमब्र'दों आरोना। दा होखावनोसै जानाया जोंबो दसे उनाव ना मा बुङो ब्रादार? एसे मोजाङैनो जाखागोन। औ बोथोराबो थान्दा ना बिराद जानो हायो आरो बिदिला बिदियाव बिराद जानो हाखायो। औ गुसु ना। औ मा मेजेमाखौ उफु जानायसै आरो दा ना माथो? औ नायनि बादिनानो मांगो जाख'नाय गान्दा। दे होमब्ला लोगोफोर नायलांबाय था। बिथांमोना माबायदि टेस्टि जादों बिथांमोना नायगासिनो दं आरोना। बरिया जाबाय दा? बियो रसा गोथाव दा? मावना हो होखावना हो। जोंना नै ब्रादार बिन'ना मावगासिनो दं आरोना संनायाव एक्सपार्टखा दा? आस्सा बिराद इन्टारेस्टिं बिथाङाबो। बिथाङा मोनसे समावहाय मिनि चिरां कालचार एन्ड ससाइटिनि मोसाखावरि बिथांमोन आरोना। मोसानायावबो देनजारथार बिथाङा ना ब्रादार? मोसानायावबो गनायनांगोन लकेल। आस्सा सोरबाफोर अमा बेदर जायाब्ला बे लकेल दाउखौ जानो हागोन आरोना नै मावगासिनो दं। फानलुआ सेरबासो होखादों दा ने? सेरब्रै। आस्सा थिग दं होगासिनो दं नै एवनाया। जास्रोदग्रा साइसबा नुखायो ना मा होनो? नामा लायो। आस्सा गुमा ने? जायो माथोलाय एक्सपार्टल' बिथाङा एवनायावहाय नै नायनानै लानो हागोन। ओरैबायदि सारायसे एवखादों बिथाङा। बरियाखा दा ने? दायो हिन्जाव गोदान लागोफोरनो बेबायदिनो ओंखाम खुरना होनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दङ लोगोफोर नायलांदो नै बे गासिबो हिन्जाव गोदान लागो आरोना। ओइ बाजै माबायालाय आसोलालाय गैया। औ नायनानै लादो नै ओरैहाय नारजिबो दङ नै नारजिजों अमा बेदरजों आरोना। बर'नि केपिटेल मोजांथार नारजि ओंख्रिफ्रा सारिगिदिं जेरैबो जोंना बाजै सनालियाबो दंफैयो नै। गोथावना थावाब्रा बाजै? गोथावथार दा? आस्सा दे जाना हो दे। हिन्जाव गोदान लागो दे बे बाजैयाबो जोंना बाजै गावदाङा। आं गोदो बिसिनावनो थांनानै गय जाबाय थायोमोन आरोना। दाबा थांबाबा मा होखार हरगोन ना मागोन बियो? नंगौ खारफागोनसो सेसखासै दे। बिदिब्ला एसे समफोर थांगोन दे बाजै जाबाय था। जादों नै ओरैबो सारिगिदिं बाबुआबो जादों नायनानै लादो लोगोफोर। हिन्जाव गोदान लागोफोर खायफा जाखांजेनबायानो।
Hei, गोथावना थावाब्रा फंबायफोर? नंगौ ने? मावना होदि जानाया आसाम ट्रेक्टरखौनो जादों दा ने? आच्छा दे लागावना हो। Hei babu, nah video nah. Jadi deh, getau dah? Getau dah? Jadi ciksi jadi tapi datang deh. Oh jana he deh. Ciksi, ayo siapa saja kesini muda pak. सबसे खतरनाकसिन जाग्रा नोंगोन खा होनदों ना माने? Hei angin, एक नंबर. हिन्जाव गोदान लागोनि गेजेरावहाय माने लांफानो गिलायखायो होनदों नामा नोंखौ ने? जेरावबो लाङा आं गहा. ओइ दुनियानि मथा मथि 4 केजि 5 केजिखौ गारसनखायो दा नों? Tayo. मावना हो दे दा नायनानै लादो लोगोफोर नै डाइनिं हलाव बेबायदिनो गोबांथार ओंखाम जागासिनो दं आरोना आं सोंनि से उठु दादा सुक्रि जिल सिबिल मिना सिबा सिबिल मिनाया हिली उकाड़न सलावना हिली पड़ा दे आच्छा मस मिनाया आच्छा जब नायनानै मैगंफोरा गासिबो फेसिलिटिया दंजोबो आरोना अनला बेबायदिनो नारजि फारसेनिफ्राय मोनजाजोबगोन आरो आरो ओरैहाय नै बिथाङा सोंबावनायसिया खने एन्द्राम कि आहारा किसिया हारा मुखायनिन हेरा हारा माल्ला मुखा लागो हो नासको किसान किरास एरफानन राई आच्छा मुखानिन हा ब्रादाराबोथ' मावखानायसो जानाया दे ब्रादार होखासिगोन दा जानाया होखाबखानायसै औ दे खालिखा रेडिखा जानो आच्छा फुंनिफ्राय दैखौ खिथे लोंलायखायाखै होनदों नामा नों मावखादो जानाया अब्ला नायनायसै दा लोगोफोरजों माइजोलिखौ थुमनानै लासिगोन आरोना लोगोफोर ओंखामखौथ' खालामो आंना सिथ्रि साखानायसो दे लोगोफोर नै दाउ बेदर ओमफ्राय नै ब्रादार दङ खांख्राइ जोला मैथाजों जाजायो अब्ला जानायसै लोगोफोर दे बहुत टेस्टी रुदे दै नाजावदों आरो लांबाय चिकेननि बाग्राफ्रा लोगोफोर हेलो ब्रो हाबायाव दा लोगोफोर आं बेदराखौ मोनसे ड्रेसिं खालामनो हाजेनबाय आरोना लोगोफोर बिनि सामब्राखौ सिलायजोब्बाय आरोना आं अब्ला बेखौ गारहरनोसै लोगोफोर गोदान जानांगौ ने लाब्रा मोनाखै होमब्ला बिदिनो जाथ'बाय लोगोफोर आं भिडिअखौ दोनथ'नायसै दे जा जानांगौ जाना लाग्रोनायसै आं हौवा गोदान हिन्जाव गोदान नायनानै लादो नै बिउटिफुलल' ब्रादार नायनानै लादो दा जोंना हिन्जाव गोदान लागोखौ बिदाय होनो थाखाय गेटआव फैबाय गोसोआव मोजां मोनदों दा ने आच्छा दे अब्ला जों हिन्जाव गोदाननि बिफाया बेनो नै आदैया जोंना आदैया बेनो हिन्जाव गोदाननि फादार आरोना बियो दे दायो बेबायदिनो बिदाय जागासिनो दं आरोना नै बियो बिनानाव आरोना बिबोनां बिबाजै आरो बियो